माबायदि मानसि नुफैदों खोन्थादो दे। मानसि ओरैबायदिना फुजा मेलायाव बिदिनो नुवाखै आं आरो बेथ' फेस्टिभेलबो नङा 15 आगष्ट'सोमोन ओरैबायदि मानसि बाब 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 बाब। हाय लोगोफोर, जोंहा 15 आगष्टनि सरलपारायाव बेरायफैदों लोगोफोर गोजा ज'नो। बेसेथो न'आव थाबाय थाबावनो, लकडाउन जाजेननायनिफ्राय न'आवनो थागासिनो ओंखायनो बरिं मोनथारबाय। बेखायनो 15 आगष्टजों लोगोसे गोसोआबो खुसि जानायजों बेरायफैबाय आरो। नोंथांमोनहाबो नायलांफानो हागोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो। दा जोङो थांगासिनो दङ लोगोफोर, नै आंनि लोगोआबो। जोङो न'निफ्राय 11:45 आव ओंखारबोदों। दा जोङो बुंनो हाया 2 घन्टासो लागोन खोमा मोनहैनो थाखाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो नायलांफाबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, जोंबो दा सरलपारा सफैबाय। जोंनि सिगां गोबां मानसिफ्रानो दंफैखासैमोन, मालाय गोबां इन्जय खालामगासिनो दंथारो। नोंथांमोनहाबो नायलांफानो हागोन, नायलांफाबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, जोंहा दिनै 15 आगष्टनि सरलपारायाव बेरायफैदों लोगोफोरजों ज'नो। दा जोङो गोबां बेरायबाय, मेंबायबो। ओमफ्राय दा जोङो अन्थायाव जिरायनानै दं आरोना, नै लोगोजों आंजों। ओमफ्राय आङो दिनैहाय लोगोनाव सोंसै, लोगोआ बे सरलपारायाव बेरायफैनानै माबायदि मोनखो गोसोखौ, बिनि सोमोन्दै आङो लोगो दङ नै रैसुमै। ओमफ्राय बिनाव आङो सोंनोसै, नोंथांमोनाबो खोनासंलांदो। अब्ला लोगो खोन्थादो, सरलपारायाव फैनानै माबायदि मोनखो बिनि सोमोन्दै एसे खोन्थाना होदो दे। जोबोद मोजां बेरायनो, जायगायाबो गोबाव सम लकडाउन जानायनि थाखाय न'आवहाय जिरायै बर जाबायमोन। दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो बाहाय बेरायफैनो मोननानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। जोंहा दिनैहाय इन्डिपेन्डेन्ट दे खाबो, बयबो मानसिफोरा बेयावहाय इन्जय खालामनो फैदों, गोबां मानसिफोर दङ आरो जायगायाबो जोबोद मोजां, बेरायनोबो नायनोबो जोबोद मोजां। बिनि थाखायनो गोसोखौ दिनै बाहाय फैनो मोननानै मोजां मोनदों। आं फार्स्ट टाइम फैदों बेवहाय, गाज्रि नङा जायगाया बेरायनो, नोंसोरबो मालाबा बेरायफैनो हागोन। जोबोद मोजां ना, थारै फैनानै जोबोद मोजां मोनफैदों जायगाफोरखौ। आरो गोबां मानसिफ्रानो गोजान गोजाननिफ्राय फैनानै गोबां इन्जय खालामदों नङा होमबा? बेखौ नुनानै जोबोद खुसि मोनदों जोंबो। बेरायबायबो जोंबो, ओमफ्राय मानसिफोरनि बेरायनाय, जानाय लोंनाय बेखौबो जोङो नायजोब्बाय नङा होमबा? बेखौ नुनानै जोङो दिनै जोबोद खुसि। अब्ला लोगोफोर, बेयावनो आङो लोगोनाव कुइसन सोंनायखौ आङो दोनथ'नो सानबाय, ना मा होनो? ना माबा बुंबावनो सानदोंमोन? बुंनांला ना? अब्ला माखासे सरलपारानि जे जायगाफोर बेखौ नायनो हागोन, एसे दिन्थिनोसै नोंथांमोननोबो। जायफोर फैफेराखै उनावहालागै फैनो हागोन नङा होमबा? आरो जायफोर फैखांबाय बिसोराथ' मोनथिखासिगोन माबायदि इन्जयखौथ' नुफैखाबाय जानांगौ जायफोरा फैबाय। नाथाय जायफोरा फैयाखै सिनारिफोरखौ नायबानो जाबाय आरोना। आरो मालाबा सम मोनोब्ला मा फैनो नाजादो खेनसेसोखौ, ना मा होनो? ना? अब्ला लोगोफोर नायलांदो एसे। बैसोर दैयाव फटक लालायलायबाय थानाया आलफ्रेड बसुमतारी। नोंथांमोनाबो बयबो मिथिखायो आलफ्रेड बसुमतारीया सोर। बिथांखौ सिनायै रावबो गैखाया।
बे समाव जोङो बेरायखांनानै फटक लानो रेडि जाबायमोन ओमफ्राय दैयाव ओंखारलायनानै जोङो आखाइ सुफ्लालायनानै फटक लालायगासिनोमोन आरो ओमफ्राय खोमसिबो नुयो नै बारा मोजां साथि दैयाबो जा गुसुखा लोगोफोर एकदम थान्दा बरफखासो मालाय हनै आंनि लोगोआबो जि फटक लादों ओमफ्राय आंनो खेबदों आरोना दैनि अन्थायाव जिरायहैलायलायनानै मालाय फटक लादों जा मोजां नुखायो जायगाखौ बेवहायबो मालाय नै फटक लालायलायगासिनो आंहा भिडिअ खालामनानैनो सेस बेरायगासिनो जोङो हेल' सार हाय माबायदि मोनखो सरलपारायाव फैनानै मोजां एकदम माबायदि दे खोन्थादो एकदम मोजां मोनदों गोसोआ रंजानो लुगैदों आरो दै गुसु बार बारो आं आरो थांनो बानाय बायदि मोनदोंमोन बयबो गोबां रंजाफैयोना बेखौ नुनानै फुरथिसिन जादों नङा होमबा दा जोङो थांफिनगासिनो नै 5:15 जाबाय दा जोङो थांफिननोसै जा मेंबायना सुइसिगाव बेरायनानै बाय बाय लोगोफोर